आनो अयथासार होनगासिनो आरोना आंनि हौवाजों आब' खनजिताजों गाज्रि सोमोन्दो दङ माबा गोसो लायो होननानै बुंदोंना आं लिंहरनायावहाय खनजितानि हौवाया मोनसे गोदान पस्ट होदों आरोना साइडआव होगोन आं नायना लानो हागोन बिथाङा होनदों बियार लं थं भिडिअ फट'स हगारनांगौ नोंखौ खनजिता होनदों आरोना बिनि हौवाया पस्ट होदों गावनि पस्टआव मा जामारदों ना बाथ्राया आसुरित हौवा हिनजाव सानैजोंनो मा गावखौनो गाव मानो इदि बदनाम खालामना लानो नागिरदों मानि थाखाय बेफोरबायदि जाखो जोंनि खायफा खायफा बर'फ्रा एक्ट्रेस लाइन एबा एक्टर लाइन आरो मा होनो मोननैसो भिडिअ एलबाम बानायो रिल्स बायदिसिना बानायो पाब्लिकजों सिनाय जायो इनि उनाव गावखौ गाज्रि होननानै सिनायथि होयो खायफा खायफा मानसिफोरा मिथिगौना लोगोफोर हिनजावखौहाय बानायनानै जानो फैदों मालाबा घन्टाया फन हमा नोंनि बिनि फिसाया जेन'बा बिदि मानो हगारनांगौ दे जेन'बा आङो उन्दै लोमजानायखासो अजानाव लाबोथारदों जेन'बा बिदि लिरनानै होनानै मा मोननांगौ दे आं नोंजों उन्दुलायदों ना मादों जेन'बा दे बिदि लिरनानै हगारनो बियो आल्ला सोरला हारसिं रोंलाबायनानै बिदि हगारनांगौ जाहैबाय गोदाव सोरावनो गावनो फन हरै हरै दावराव जाबाय थायो होनखाबाय आं गाबोन फुङाव थांसै होननानै खनथाम जाहैनांगौ होननायखाय आङो दिनैबो दोनबाय उन्दैखौहाय बेखौ बियो फेसबुकाव बियो बिदि गाज्रि गाज्रि लिरनानै पस्ट होबाय आरोना दा दुनिया मानसि शेयार खालामनाय शेयार जानाया बे मोजां जाबाय दा भाइराल जानाया मोजां जाबाय हिनजाव फाननानै जाग्रा सारा लाजिला नोङो सिगाङाव जा खालामबोबाय दै आं खिन्थु दा जेबो मानिला मोनथिबाय दा थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखादों खनजितानि हौवाया फेसबुकाव मा पस्ट होना लादों आरोना जुदि नुवाखैबाथाय आङो स्क्रिनाव होनो हागोन आं फरायबाय थाला नोंथांमोना फरायनानै नायबानो जाबाय बे पस्टखौ होदों आरोना खनजितानि हौवाया होनदों दैदेना आंनि हिनजावखौ गावनि हिनजावखौ लानो थाखाय खनजिताखौ लानो थाखाय गावखौ मानसि लागायनानै बुथारनो नागिरदों इदि होनदों आरोना बेसेबां सैथो जों बेखौ मिन्थिया जायखिजाया मोनसे खोथाखौ आं बुंनि दै खनजितायाबो जोबोद खस्थ' खालामो जों नुबायानो थाखायोना बयबो खस्थ' खालामो मा होनो रिल्स बानायो बेसेबां सान्दुं गोसा दाथ' गरम बोथोर सान्दुं अखा बिसोरो थांनानै रिल्स बानायो आरो मा होनो एलबाम भिडिअ बायदिसिना बानायो आरो बयजोंबो सिनायजाबाय आरो मा होनो अनजाबायबो बयजोंबो पाब्लिकजों बर'फोरजों बयजोंबो अनजाबाय सिनायजाबाय आरोना बिथाङा दायो खनजिता बर'आ ओमफ्राय इयावनो आं मोनसे खोथा होनदे हौवाया जुदि खनजिताया जुदि बेफोरबायदि नङाबा हौवाया बिदि बुंनाङामोन आरोना मानो होनबा आजिखालि दिनाव हिनजावफोरा खामायनाया मिथिगौ ना फैसा खामायनाया बेसेबां नोंनि थाखाय लाखिसो साननांगौ नोङो मिथिगौ ना नोंनि बेबायदि फैसा खामायगासिनो फेसबुक इउटुब बायदिसिना बेफोरबायदि भिडिअ होयै आरो रिल्स बानाय फैसा खामायगासिनो बेखौ नोङो लाखिसो साननांगौ आरोना खामायनो रोंदों हिनजावाबो खनजिताया आरो होनबावदों गारिनि फाइनान्स लन्स बायदिसिना सेस आङो इउटुबनि पेमेन्टजोंनो सुखुजोब्बाय होनबा नोङो साननानै नायलाय नोङो माबायदि नोङो लाखि साननांगौ जायखिजाया हिनजाव खामायनो रोंबाय सिगाङाव गाज्रिमोन खोमा बेखौ जों बुंबाय थाला सिगाङाव गाज्रि रेकर्ड दं दैदेनमोनाबो आरो खनजिताराबो थेवबो दायो बिसोरो मोजां सोलायबाय बायदि मोनदों आरोना सोलायनानै मोजां लामायाव आगान सुरबाय मिथिगौ ना जुदि गाज्रि लामायावनो थाबाय थायोमोनबा थ' खनजिताया एसेबां खस्थ' मानो खालामनोमोन ना रिल्स बानायगौमोन सान्दुं अखा बेफोरबायदि खाथि मानो रिल्स बानायगौमोन आरो माने बिदि खस्थ' खालामगौमोन जुदि एसे गाज्रि खामानि मावनानै जुदि बिदि खालामोमोनबा बेफोरबायदि थ' नोंथाङा एसे बुजिबानो जाबाय आरोना नोङो दायो नोंनि हिनजावखौ फाननानैसो लानाय जाबायना नङा होनदो एसेबां पाब्लिकनि सिगाङाव नोङो बदनामसो खालामना होनाय जाबाय सिगांनो बदनाम दंखायो आरो बदनाम खालामना होसिनदों आरोना दैदेनमोनाबो सिगाङो मा होनो बुंबाय थाला थांखांनाय बाथ्राफोरखौ जिखिनि जाया नोंथांमोना इदि खालामलायबाय थानाङा आरो फेसबुक इउटुबफोराव माबा मोनसे फिसा जुदि बुस्थु शेयार खालामना लाबाबो गिदिर जालाङो दै मानो होनबा आरो नोंसोरनो शेयार खालामना लादोंबा बेखौ थ' पाब्लिकफोरालाय मानो शेयार खालामा ना पाब्लिकफोरालाय बयबो मिन्थिनो लुगैखागोन बिनि थाखायनो पाब्लिकफोरा बैनो शेयार खालामनाय बिदिनो बुरजा जालाङो आरोना आरो इउटुबारफोरखौ होनदों आं कन्टेन्ट क्रियेटारफोरखौ गासैबो भिडिअ बानायखायो ना बेफोरबायदि नुबाथाय गासैबो भिडिअ बानायखायो मानो होनबा बेफोरबायदि भिडिअ बानायनानैथ' गासैबो थाइसे थाइनै फैसा आर्निं खालामनो हायो नालाय नोंसोरबो हायो जोंबो हायो बयबो हायो बिनि थाखायनो भिडिअ बानायो आरोना गासैबो बाथ्राया फैसानि नङा जायखिजाया गावनि मान सनमानखौबो लाखिनांगौ बेनि थाखायनो मोनसे फिसा बाथ्राफोरखौनो इदि शेयार खालामनाङा आरोना दाथ' बेसेबां गोसारदोंना बे बाथ्राया बयबो भिडिअ बानायदों आरो बाथ्राया सैथो नङाबो जानो हानाय मानो होनबा
फिसाला लोमजादों होनदों खनजिताना फैसाबो हरा होनदों हौवाया बैसागुनिफ्राय फैसाबो हराखै आरो फिसाला लोमजादों होनदों दन्दिस जादों लोमजानाय बायदि नुखादों गथ'आ बोरैबा जादों आरोना भिडिअ नुनानै मिथिदों बेखौ जारि होनो लांदों होनदों आरोना बेखौनो हौवाया दाउट खालामनानै बेफोरबायदि बुंदों खोमा थ' बेखौ आं बुंबाय थाला नोंथांमोना बुजिलायबानो जाबाय आरो हौवाया होनबावदों जुदि फिसालाखौ जारिनो लांदोंबा होमबा एसेबां हर थयै मानो जुमाय लोंबाय थादों बिदि होनदों आरोना खनजिताना बेबो गोरोन्थि जादों फिसाला लोमजानायखौ लांदोंबा नायनो थाखाय लांदोंबा हराव मानो जुमाय लोंनानै देखायबाय थादों बेयावहाय बिनि हौवायाबो दाउट जादों आरोना आरो बयनिबो हौवाफोरा दुखु मोनखागोन मानो मोना जानोना फिसाला लोमजादों हिन्जावा नायनो थांनायाव हर थयै जुमाय लोंदों बेफोरबायदि होनबाथाय हौवाया दुखु मोनखागोन एबो गावनिसो हिन्जाव नालाय इनि थाखायनो बेबो दुखु मोनगोन आरोना आंनि हिन्जावा माने इदि खालामनांगौ आरो आं बुंखायो दे हौवा जा हिन्जाव जा जोङो सोरजोंबा आंनि हौवाखौनो जा आरो हौवाफ्राबो हिन्जावखौनो जा सोरजोंबा नुयोबा दुखु मोनखायो मिथिगौना थ' बेफोरबायदिनो बिनि हौवायाबो दुखु मोनदों जानो हागौ आरोना आरो दुखु मोननानै इनि हौवायाबो लाब गैया मानो होनबा बेथ' दाथ' एक्ट्रेस जाहैबाय नालाय एक्ट्रेसनि लामायाव थांबाय बयजोंबो भिडिअ बानायगोन एलबाम बानायगोन फिल्म गागोन बेफोरखौ मेगन सानानै लाब गैया आरोना जिलायनानै थाबानो जाबाय आरो फोथायलायनाय थाबानो जाबाय आरो खनजिताखौबो होनदों गाज्रि लामायाव थांनाङा सिगां जा थांबाय सिगांफोर थांदों होननाय खोनादों नंगौ नङा बेफोरखौ जोंथ' गावनि मेगनजों नुवाखै जायखिजाया खोनादोंल'सो थ' सिगांफोर जा जाबाय दायो मोजां लामायाव थांबानो जाबाय आरोना मानो होनबा बयबो नोंखौ सापर्ट खालामखायो थ' बेखिनिनोमोन आरो आङो मोनसे भिडिअ नोंथांमोननो देखायना होबावनि खननैल' खुनुरुखुम खननैल'लै थग्रोन नों मा सानदो नोंथाङाथ' ओरैनोसो मिथिबाय दा आं बुंगोन दे मिथिबाय दा आङो रागा दाफोदोंखा सोमोन्दै आं रावखौबो गिया थग्रोन एफा गोलावनो आंनो हरनानै नङा बे भिडिअखौ नुयोबा दैदेनखौ आं बुंदों बेफोरबायदि बुंनायखौ जुदि बिनि हौवाया खोनायोबा थ' दुखु मोनगोन ना मानो दुखु मोना जानो बेफोरबायदि आखल देखायोबाथाय दैदेना बेखौ बुजायनांगौसोमोन मोजाङै बुंहरनांगौसोमोन ना मोजां रायलायनांगौसोमोन जुदि बिनि हौवाया दाउट जादोंबा बिनि हौवायाथ' हारसिं दंहैयो नालाय दाबसेयाव कम्पानियाव दङनो थ' बिसोरथ' न'आव दंना बिनि थाखायनो बिनि हौवाया टेनसनजों बायदिसिना बाथ्रा बुंदोंबो जानो हाया थ' बे दैदेना बेखौ मोजां बुजायहरनांगौसोमन माबा बांसिनसो बेखौ टेनसन हरदों आरो माबा खननैल' जाबाय माबाल' जाबाय बिदि होननानै नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ भिडिअ थ' बेफोरबायदि खालामनाङा आरोना टेनसन जादोंबा बियो आरो बांसिन दाउट खालामगोन मिथिगौना नों बिदि खालामबाथाय आरो बांसिन बियो रागा जोंनो मा खालामगोन मा मागोन बिदि जानानै बियो आरो गोजामफोर जुदि माबा मोनसेफोरबो जुदि बाथ्राफोर दंबा बेफोरखौ बुरखांनानै बेफोरावनो बाथ्राफोरा गोलाव जायो मिथिगौना थ' बिदि खालामनाङामोन दैदेनाबो इदि एदाव हरनाङामोन नोंगौ सानगोन बिनि हौवाया ना मा होनो रायजोफोर आरो साननै सानथाम जाहैबाय होनदों दैदेन लाहानाव थाहैनाया बेखौ आं बुंबाय थाला थ' लोगोफोर बेखिनियानोमोन शेयार खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान नायदोंबा भिडिअखौ गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरोना थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बाय बाय